अनजालि स्वर्गियारि इउटुब चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ फिन बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि खाथियाव दोंसे गोदान खन्थाइ लानानै फैदों। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। खन्थाइनि मुं सिंग्रिखौ मैया लांखारबाय। खन्थाइखौ दैथायहरदों आंनिसिम मेदिराम बर' बिथाङा। बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ जों दान्दिसे सम खोनासंनांगौ। सिंग्रिखौ मैया लांखारबाय। ओइ लोगो, नों दाबो गामसाखौनो गानबाय थानोसै? बिबारियाबोथ' दाबो दख'नाखौनो गानो। नोंसोरलाय मानोथो सिरि? मैया सिंग्रिखौ लांखारनानै सिनाहारि खालामदों। दा जों सिरियै खोनासंबाय थागोन। मैयानि जथुमाव माथो आखाइ खबग्रा मानसियानो गैयानो। नों दा मा खालामनो? सिंग्रिखौथ' मैया लांखारबावबाय। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।